हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जा क्रिएशन यूट्यूब चेनेलाव फिन बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एसे नायलांदो। नों जेसेबांखि मोजां सुबुङानो जायाथों मानो नों बबेबा नङा बबेबा खामानियाव गाज्रि। नों जेसेबांखि मोजां सुबुङानो जायाथों मानो नों बबेबा नङा बबेबा खामानियाव गाज्रि। जेसेबां हागौ एसेबां मिनि गेले मुलुगनि मेहेलाव, नाथाय जायखौ गोसोआव हाबना दं बेखौल' गोसोखाङो हारसिङैयाव। जेसेबां हागौ मिनि गेले मुलुगनि मेहेलाव, नाथाय जायखौ गोसोआव हाबना दं बेखौल' गोसोखाङो हारसिङैयाव। गावखौ एसे सानना नाय, जाय नोंखौ दुखु होयो बेखौ बिखानिफ्राय गोजान खालाम। गावखौ एसे सानना नाय, जाय नोंखौ दुखु होयो बेखौ बिखानिफ्राय गोजान खालाम। देरहानायनि उनावथ' मुलुगाबो गोदना गोबायो, नाथाय जाय जेननायनि उनावबो गोदना गोबाय खालि बेल' गावनि असे। सुबुंखौ गोजोन होनो दा नाजा, नों गावखौनो इमप्रुभ खालाम। सुबुङा गावनो गाव गोजोन जागोन। नों दसे सम हारसिङै थानो सोलों, अब्लानो नों थार आरो नंखाय, सैथो आरो गोरोन्थि, गावनि आरो गुबुननि गासैबो खोथाखौ सिनायनो हागोन। नों दसे सम हारसिङै थानो सोलों, अब्लानो नों थार आरो नंखाय, सैथो आरो गोरोन्थि, गावनि आरो गुबुननि गासैबो खोथाखौ सिनायनो हागोन। सुबुङा मोजां मोननायनि मुङाव बावगोमायो, नाथाय मोजां मोननायनि थाखाय माब्लाबाबो थांना थानायखौ दाखोमा। मोजां मोननायाव जेसेबांखि गोजान थाया मानो, जेब्ला नोंनि मोजां मोननाया सैथो, मुलुगनि जेसेबांखि खनायाव थाया मानो खोमोरनो हाया। एसेनोसै। लोगोफोर आंनि भिडिअखौ माबादि मोजां मोनदों कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बिदिनो नोंथांमोननि गेजेराव आं गोदान गोदान भिडिअ लाबोनो हानाय बायदि। जै बर' हारिनि जै बर' हारि इयुनाव जाथों। एसेनोसै लोगोफोर।